खुलुमबाय स्टुडियोआव दं आं भाग्यश्री बसुमतारी तामुलपुर जिल्ला एबसुनि बानजायनायाव मावथिफारिया जथुम्मा आरो बारग' बिबानगिरि बिथांमोनखौ बिदाय होनाय हाबाफारि लादों। दिनै तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय गरेस्वर नोगोर गरेस्वर फरायसालिमानि अडिटोरियाम नुब्लाङाव सानसेनि हाबाफारिजों तामुलपुर जिल्लानि बेन्दोंआव थानाय मोनफ्रोमबो दखराखौ लानानै मोनसे बिबानगिरिफोरनि जथुम्मा आरो बारग' बिबानगिरि बिथांमोनखौ बिदाय होनाय हाबाफारि लादों। तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बासिराम रामसियारिनि मासि लानानै सामलायनायाव दिनैनि बे हाबाफारिया मोजाङै मोजां जानानै थाङो। बिबुंगोरा मदन मोहन बर' बिथाङा बाहागो लानानै बे हाबाफारिखौ बेखेवनानै होयो आरो बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ बाहागो लायो। बे बिदाय होनाय हाबाफारियाव तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गिबि आफादगिरि बानेश्वर नार्जारिजों लोगोसे सुबुं फोनांजाब नेहाथारि एम.बि. मैखोम बर', बाथ्रा दान्थे नेहाथारि कमल बर' आरो थुनलाइयारि नेहाथारि राजु नार्जारि बिथांमोनाबो एबसुनिफ्राय बिदाय लायो। जिल्लाया गोदानै बिथांमोना बिबान मोनखांनायनि उनाव जिहेतु थांनाय डिसेम्बर दानाव बिथांमोननि जिल्ला आफादनि कनफारेन्स जानानै थांबाय बेयाव थाखानाय बिबानगिरि आरो गोदान बिबानगिरि दखरा आफादनि जिल्लानि जथायै मोनसे गोख्रों जिल्ला आफाद दानानै लानाय जाबाय। दा बे जिल्लाया दखरानि गासै मोन 8 जे दखरा दङ बिथांमोनखौ लाफानानै गासै मावथि बिबानगिरिफोरनि मोनसे वार्कार्स मिट जे इयुनाव 2 बोसोरनि थाखाय आरो बर' हारिनि इयुनखौ नोजोर बोनानै जिखिनि जोंनि एम्स एन्ड अबजेक्टिभ मिशनारि भिजन दङ बेखौ मावफुंलांनायाव गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि समाज फोसाबनायनि हाबाफारि आरो गोबां माखासे जायफोर बिथिंखौ लानानै एबसुआ राफोदै हाबा मावगासिनो दङ बेखौ मावफुंलांनायाव जोंनि बिबानगिरिफोरखौ खनसे रिबुस्टिं आरो इन्सपायार खालामनानै एबसुनि जि मोनसे इजमनि जि धारा जि फिलसफिनि बाथ्रा बर' जातीयताबाद आरो बड'फानि गेरेमसा माहारि दानायनि जि मोनसे प्रिन्सिपल बेखौ गोसोआव लानानै उइथ फुल डिटारमिनेसन डिभ'सन आरो जोङो डेडिकेसन हाबा मावनांगौ जिहेतु बिनि थाखायनो वार्कार्स मिटखौ लादों आरो गोबां बेयाव जोंहा मावथि बिबानगिरिफ्रा गोजाम बिबानगिरि आथिखालनि बिबानगिरि बयबो बाहागो लादों। खोब मोजां हाबाफारि मोनफ्रोमबो जिल्लाया लागोन नाथाय जोंहा मिरुआनो जिहेतु मोनसे जुथुम्मा दङ बे जुथुम्माखौ जोबनायनि उनाव गासै जिल्ला आरो दखरा आफादफोरनो जों वार्कार्स मिटखौ राननानै होगोन। खिन्थु बिथांमोना दा सम मोननायखाय बेखौ एसे सिगाङै लाग्रोबाय। आङो बे बेलायाव मोनसेल' खोथा बुंगोन जे दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि केप्टेनशिपखौ लानानै हारिनि थामोनथा रैखाथि आरो जोंनि सिनायथिखौ लानानै जों हाबा मावबोदों आरो बर' जातीयताबादनि सेनापतिनि दायित्वखौ एबसुआ गोदोनिफ्राय लादों इयुनाव लालांगोन। हारियाव जिखि थासारि फैथों बेयाव मालाबा गुलि बारुद मालाबा लावथि मालाबा आइन बा बायदिसिना ल' एन्ड अर्डार सिटुएसन मालाबा जिखिनि खैसार फैया मानो आरो जोंनि हारियाव जिखिनि गावस्रा गावस्रि माब्लाबा समाव जाबोदों एबसुआ गावनि बिखायाव बेफोर थासारि परिबेस परिस्थितिखौ बोजबनानै बर' हारिखौ गोख्रोंहै मोनसे स्ट्रिमलाइन गथा महरै बुजा बुजिनि आधाराव खौसेथिनि आधाराव बड'फाया जेरैबायदि खावलायदोंमोन जे लिभ एन्ड लेट लिभ माने बड'स अफ द वर्ल्ड इउनाइट बे मोन्थोरजों एबसुआ जेब्लाबो हाबा मावदों हाबा मावलांगोन। मोन 13 बर'नि अर्गेनाइजेसनफोरखौ लानानै जोङो थांनाय 27 जानुवारियाव 2025 बे एकर्ड जि दे दङमोन कासिक'ट्रायाव जोङो हांख्रायनाय बायदि बयबो आफादा बाहागो लाफैदों। बेयाव बर'नि थाखानाय आफाद जोंनि पेरेन्ट अर्गेनाइजेसन बर' थुनलाइ आफाद जोंनि आइजो अनसाय आफाद बर' बिमा गौथुम हारिमु आफाद आबादारि आफाद इभेन जोंनि एक्स एनडिबि वाइल्डफायार ससाइटि एक्स बिएलटि वाइल्डफायार कअपारेटिभ ससाइटि बिथांमोनाबो बाहागो लाफैदों। दा जाय जि साना मानो बर' हारिनि इउनिटिया मुलुग दरबाराव स' जानांगौ आरो जोङो इउनिटिनि आधाराव हारिनि जेंना जेंसिखौ सुस्रांनांगौ। बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादनि एजेन्डाया
जोंनि लेभेलाव जोङो हमवर्कखौ मावनांगोन आरो नेशनेल आरो इन्टारनेशनेल लेभेलाव बर'खौ जोङो बै लेभेलाव बुहुमनि जौगानाय माहारिफोरजों फेर फाथिनानै जौगालांहोनो थाखाय जोंनि सान्थौ आरो सानस्रिया दिनै जोङो मेलेमखौ बै लेभेलाव लांनांगौ बादायलायनायनि जुगावनो जा बा जि लामायावनो जा आं बेखौसो रोखायै बुंगोन गोजोन्थों सोलोंथाइ मन्थ्रिजों जोंहा गोबां खामानि दङ गुबैयै 6.3नि आधाराव स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन कलेज प्रभिन्सियेलाइजेसन आरो जोंहा गोदानै 35टा मडेल हाई स्कुल 6 to क्लास 10, 12 उननि समाव बे बर' मिडियामनि जागोन जेराव गोदान इनफ्रास्ट्राक्चार बिल्डिं आरो गोदान टिचार थिसननाय जागोन 101 बर' मिडियामनि हायार सेकेन्डारि गायसननाय पस्ट क्रिएसननि बाथ्रा बिथाङा CTETनि बेलायाव सरकारखौ नारसिननायनि खोथाखौ जोंनो खोथा होदों जोंबो नारसिनबाय थादों भारत सरकारखौ नाथाय स्पेशल टेटनि गेजेरजों आसामनि लेभेलाव गोदानै जेराव पस्टआ भेकेन्ट जानानै दङ टिचार गैया 0 टिचार सिंगल टिचार एपइन्टमेन्ट होनायनि खोथा दङ आरो गोबां माखासे इस्युसफोर दङ सोलोंथाइ मन्थ्रिजों बे बिथिंखौ लानानै दिनै जोङो थुनलाइ आफाद एबसु जयै सावरायगोन बाजेट सेसन सोलिगासिनो दङ आरो 10 मार्चआव बाजेट दाखिल जागोन बिनि सिगां नैबे जे पस्ट क्रिएसननि स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि गोबां माखासे खोथा दङ बियो बाजेटआव हाबनांगोन बाजेटआव हाबाबा बिनि माने आल्टिमेटलि जेबो आउटकाम गैया बाजेटारि फाइनेन्स प्रभिजननि गेजेरजोंसो जेंनाया समाधान जागोन बेखायनो बिथांजों जोंहा दिनै मिटिं दङ मिजिंथिदों जे जोंनि जेंनाया नैबे बाजेटनि गेजेरजों बांसिनानो समाधान जागोन 100% नङाब्लाबो खारन जोङो 100% समाधाननि थाखाय सरकारखौ प्रेसार होदों खिन्थु सरकारा गावनि पलिसि नीतिजों खारो आरो बिथांमोननि पलिसि नीतियाव जोंखौ गारनानै जाहाथे जाया जोंनि जेंनाखौ लाफानानैसो बिथांमोननि पलिसि नीतिया जाहाथे जायो बेखायनो जोङो बिथांमोनखौ प्रेसार आरो इनसिस्ट खालामदों गोजोन्थों दिनैनि जि तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाव जि मोनसे जारिमिनारि सान आंनि थाखाय आङो बेखौ बुंनांगोन दिनै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मावथि फारिया जुथुमजों लोगोसे जिखिनि जिल्ला आफादनिफ्राय बारग'नाय बिबानगिरिफोरखौ मान होनाय एबा बिदाय होनाय बे हाबाफारियाव आङो गिबियावनो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम रोजा रोजा साबायखर बावदों मानो होनब्ला एबसुबादि गोथार आफादाव बिबान लानानै खामानि मावनो मोननाया आङो गिबियावनो बुंगोन बियो खाफालनि बाथ्रा दिनै गावनि इसेल' जि सान्थौ बे सान्थौखौ लानानै बर' हारिखौ सिबिनो मोननाया बर' रायजो राजानि गेजेराव खना खनला एसेब्लाबो जोंनि आगोलनि दैदेनगिरिफोरजों थाफानानै लोगोसेयावनो जिखिनि बिबानगिरिफोरा साखाथि फाखाथि थाफानानै बर' हारिखौ सिबिनायाव अराय सम लामा दिन्थिलांनानै आंखौ खामानि मावनो होनाया थारैनो जोबोद आंनि थाखाय अराय सम गोसोआव लाथावना होननानै आङो बुंगोन मानो होनब्ला जि समाव आङो दुलाराय बर' फरायसा आफादाव 1998 मायथाइयाव जिहेथु एबसुआव गिबि सोद्रोमा हिसाबै खामानि मावनो मोननानै आङो बै दिननिफ्रायनो एबसुआव बिबान लानानै जिहेथु खामानि मावजेनदोंमोन 1999 आरो 20 मायथाइयाव जेब्ला आङो तामुलपुर जौसिन फरायसालियाव आङो हायार सेकेन्डारि फरायजेनदोंमोन आङो बै समाव बर' एस'सिएशन हिसाबै बेवहाय आङो आफादाव हारिमुनि नेहाथारि महरै आं बिबान मोनजेनदोंमोन बे लेखायैनो 2021 आं 21 आं रङिया कलेजाव एडमिसन लाहैदोंमोन बे 21 मायथाइयावनो आङो फिन आरोबाव रङिया कलेज इउनिट एबसुआव हारिमु नेहाथारि हिसाबै फिन आरो बिबान मावनो खाबुखौ मोनदोंमोन आरो बे लेखायैनो 2003 मायथाइयाव आङो
रङिया कलेज इउनिट एबसुनि आफादगिरिनि मासिखौ मोनदों आरो बे समावनो जेब्ला जोंहा बिटिसि सुक्ति जाजेनदोंमोन बे बिटिसि सुक्ति जाजेननायनि जि मोनसे जोंहा बै समनि बोखाव जायै जोंहा जेरैबायदि नलबारि कामरुप माने बे हिसाबै जोङो बाक्सा जिल्ला बेबायदि जोङो माने बै जेरैबायदि बिटिसि सुक्ति जानायनि 2003 मायथाइयाव आङो नर्थ रंगिया आन्चलिक एबसु हिसाबै आङो सोलोंथाइ नेहाथारिनि बिबानखौ मोनजेनदोंमोन आरो बे लेखायैनो जिहेतु 2005 मायथाइयाव जेब्ला बाक्सा जिल्ला जाबायमोन बै समाव आं माने 4 बोसोरनि थाखाय आङो एडिटर आरो बै 2003 मायथाइनिफ्रायनो 2007 मायथाइसिम आङो सोलोंथाइ नेहाथारि नर्थ रंगिया आन्चलिक एबसुनि बिबानखौ आङो मावनो थाखाय खाबु मोनदोंमोन आरो 2009 मायथाइसिम 2007 मायथाइनिफ्राय 9 मायथाइसिम आङो गाहाय नेहाथारिनि बिबानखौ लानानै खामानि मावनो खाबु मोनदोंमोन आरो 2009 मायथाइनिफ्राय 2013 सिम आङो साहा रंगिया दखरा दुलाराय बर' आफादनि आफादगिरिनि बिबानखौ 4 बोसोरनि थाखाय मावनो थाखाय खाबु मोनदोंमोन आरो बे लेखायैनो बाक्सा जिल्लायाव बिबान मोनजेनदोंमोन आङो 2013 मायथाइनिफ्राय 2021 मायथाइसिम आङो जेब्ला डिबेटिं सेक्रेटारि नेहाथारि आरो बुंथिगिरिसिम बिबान लानानै खामानि मावनो मोननाय आंनि थाखाय खाफालनि बाथ्रा आरो बे लेखायैनो जेब्ला 2022 मायथाइयाव तामुलपुर जिल्लाया एबसु हिसाबै गोदानै दाजाबाय बे हिसाबैनो आङो गायसनगिरि आफादगिरिनि बिबानखौ लानानै 2 बोसोरनि थाखाय खामानि मावनो मोननाया आंनि थाखाय जोबोद माने खाफाल गोनां आरो बर' हारिया बेखिनि खाबुखौ होनायनि थाखाय आं अराय सम मालाबाबो दुलाराय बर' आफादखौ बावनो हानाय नङा जोंनि बारग'लांनाय दैदेनगिरिफोरखौ आं मालाबाबो बावनो हानाय नङा दा दिनैबो आङो एबसुनि खामानि मावनो थाखाय जोबोद गोसो दङमोन नाथाय मानसिया समजों लोगोसे मोनसे खारफानो गोनां जायो दिनै समानो थिनदों आंनि खाफालनि बाथ्रा दिनै बुंनांगोन नैबे समसिमहालागैल' आंनि खाफालानो बुंदों जे एबसुनि बिबान लानानै खामानि मावनाया थारैनो बे समसिमल'मोन ओंखायनो आङो दिनै बुंनांगोन ओंखायनो आङो दिनै खावलायनो लुबैदों दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि गोथार आफादखौ बर' हारिनि जेसेबां सुबुं जों अराय सम बेखौ जोथोन लानांगोन मालाबाबो बावनो मोननाय नङा आङो बुंगोन दिनै नैबे बिदाय लानायनि गेजेरजों मालाबाबो दुलाराय बर' फरायसा आफादखौ फोथैनो थाखाय जोङो बर' हारि हिसाबै मालाबाबो नाजानाङा एबसुआव फैगोन गोदान जेनेरेसन थांगोन बेबायदि फैगोन थांगोन आं बेखौनो खावलायगोन जिहेतु गोदान जेनेरेसन दिनै जेसेबां मोजां दैदेनगिरि मोजां लेखा सोलोंथाइगिरि सोलोंथाइ लानाय बिबानगिरिफोरा दिनै एबसुआव जोबोद माने डायनामिकलि खामानि मावनो थाखाय बिबान लाफैबाय बेनिखायनो जों जेनेरेसन टु जेनेरेसन जोङो अराय सम स्पेसखौ होलांनांगोन आरो बे स्पेसआबो अराय सम थांनांगोन दा बेनिखायनो आङो खावलायदों सोरबाया गाबोन लिडार जागोन थांगोन सोरबाया दैदेनगिरि जागोन थांगोन नाथाय एबसुआ मालाबाबो बर' हारिनि थाखाय गोजोर जानानै थागोन ओंखायनो आङो बुंगोन जाय एबसुखौ धंस खालामनो नाजागोन बियो बर' हारिनिफ्राय गोजानाव थानांगोन बियो आरो अराय सम बर' हारिजों आइसोलेट जानानै गावनि जिउ दानायाव बियो धंस जालांगोन ओंखायनो आं खावलायदों फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा जि डिसिसन लागोन बर' हारिया जि डिसिसन लागोन आङो दिनै गदोंब्लाबो बर' हारिनि जि माने मावनांगौ खामानि एबसुआ जि खामानि मावगोन आं मालाबाबो गोजानाव थानाय नङा बर' हारिया खैफोदाव गोलैनाय आङो जाय प्लेटफर्माव थानानै खामानि मावा मानो आं एबसुखौ मालाबाबो बावनाय नङा दुलाराय बर' आफादखौ मालाबाबो बावनाय नङा बर' हारिखौ खैफोदाव गोलैनाय खामानि आं मालाबाबो मावनाय नङा आरो दिनैनि बे जारिमिनारि साराव आङो तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' आफादखौ आंखौ जिखिनि सन्मान होनानै दिनै बिदाय होबाय अराय सम आंनि गोसोआव थागोन जेब्लासिम आङो थांनानै थागोन बै समसिम आङो एबसुखौ मालाबाबो बावनाय नङा गरेस्वराव तामुलपुर जिल्ला एबसुनि जितु बारग' बिबानगिरि बिथांमोनखौ बिदाय होनाय आरो दैदेनगिरिफोरखौ लानानै सावरायनाय नंगौ जे तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जिल्लानि सिङाव थानाय गासै मोन 8 दखरानि बिबानगिरि आरो जिल्लानि बिबानगिरि बै बिबानगिरिफोरखौ जोङो आरो गोख्रोंसिन खामानि मावलांनो हानायनि मोनसे थांखिजों जोङो मावथि फारिया मोनसे जथुम जोङो लादोंमोन वार्कार्स वर्कशप आरो बे वार्कार्स वर्कशप लानायनि गुबै थांखियानो जाबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादा बे जाबाय माहारियारि मोनसे आफाद आरो बे माहारियारि दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा उपेन्द्र नाथ ब्रह्मनि जे मोनसे गेरेमसा हारि दानायनि
जि मोनसे माइल खुन्थिया जि गायसननानै गालांदों बे माइल खुन्थियाखौ जोङो आइ आफा रायजो राजा गासै बर' माहारिखौ बै माइल खुन्थियासिम लाना थांनांगौनि जि मोनसे गिलिर बिबान दुलाराय बर' फरायसा आफादनाव दङ। दा दुलाराय बर' फरायसा आफादा बे जोंनि गिलिर बिबानखौ मावफुंनो थाखाय गोबां मिशन आरो भिजन जोंहा दङ। दा बेफोरखौ जोङो मावफुंलांनो थाखाय जोंनि एबसुनि बिबानगिरि जोङो साफ्रोमबो जोंहा गोख्रोङै जोङो थानांगोन आरो गोख्रोङै थांनायनि गेजेरजों जोंनि खामानिफोरखौ जोङो गोख्रोङै जों मावफुंलांनो हानांगोन। दा ओंखायनो जिल्लानि सिङाव थानाय साफ्रोमबो एबसुनि बिबानगिरिफोरखौ जोङो गोख्रों खालामनो थांखिजों नैबे वार्कार्स वर्कशप बे हाबाफारिखौ जों लादों आरो बेजोंनो सोमोन्दो लाखिनानै जिल्ला एबसुनि जोंहा जोंहा 4 बिबानगिरि दङमोन। दा बे जिल्ला एबसुनि 4 बारग' बिबानगिरि फारियै बारग' आफादगिरि बानेस्वर नार्जारि, बारग' सुबुं फोनांजाब नेहाथारि जोंहा मनेस्वर बर', जोंहा बाथ्रा दान्थे नेहाथारि कमल बर', जोंहा सासे सुबुं थुनलाइ नेहाथारि राजु नार्जारि, बिथांमोनखौ जोङो दिनै मान होनायनि गेजेरजों जों बिथांमोनखौ जों दिनै बिदाय होदों। आरो बिथांमोननि जि एबसुआव थानानै गावनि जिउखौ सानालासिनो गावनि न'खरखौ जों गारनानै बिथांमोना बर' समाजनि थाखाय बर' हारिनि थाखाय एबसुआव खामानि मावनानै माने बर' हारियाव अबदान बिथांमोना होबोबाय। दा बिनि थाखाय बिथांमोनखौ आङो जिल्ला एबसुनि जानानै बिथांमोननिसिम आङो साबायखर बावदों। आरो एबसुनिफ्राय बारग'नायनि उनाव बिथांमोना जिखि प्लेटफर्मावनो खामानि मावाथों मानो बिथांमोना बे प्लेटफर्मावनो जाफुंसारनो हाथों, जों बेखौ इसोरनि सेराव जों आर'ज गाबदों। दा बिथांमोननि इयुन जिउआ गोजों जाथों, जों बेखौबो इसोरनि सेराव जोङो आर'ज गाबदों। दा दुलाराय बर' फरायसा आफादा जाबाय मोनसे प्लेटफर्म, जि प्लेटफर्माव थानानै जोंनि लाइमोनफ्रा खामानि मावनायनि मोनसे सुबिदाखौ लानो हायो। दा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे बर' हारिनि मोनसे गोहो। बर' हारियाव जोङो दिनै नुदों दुलाराय बर' फरायसा आफादा मोनफ्रोमबो जाबोनाय माखासे एकर्ड, दा बे एकर्डनि मोनफ्रोमबो जि माने संग्रामफोर, जों गोबां रोखोमनि संग्राम खालामदों। दा बै संग्राम खालामनायाव एबसुआनो स्टिरिं हमनानै जोंनि आइ आफा रायजो राजाखौ दिनैसिम लाबोदों। दा ओंखायनो आङो बुंदों मा एबसुआ मोनसे बर' हारिनि मोनसे गोहो। एबसुआ जुदि नोरजिया जायोबा गाबोन बर' हारिया हयथ' नोरजिया जानो हागौ। दा ओंखायनो एबसुखौ जों अनसायनांगोन, अरायसम जोङो एबसुखौ गोख्रों खालामना लाखिनांगोन, अब्लानासो बर' हारियाबो गोख्रों जागोन। एबसुआ मोनसे इन्जिन, जाय इन्जिनखौ होनदों मा बर' हारिनि जि मोनसे गेरेमसा हारि दानायनि बड'फानि मोनसे सिमां आरो बै गायसननानै गालांनाय जि मोनसे माइल खुन्थिया, बै माइल खुन्थियासिम थांनांगौआव बेखौ बोनानै लांनाय आरो नारनानै लांनाय बे मोनसे बर' हारिनि मोनसे इन्जिन। दा ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि बर' हारियाव अरायसम गोख्रों जानानै थानांगोन आरो बर' हारिया गोख्रों जानानै थायोबानो माने दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रों जानानै थायोबानो बे बर' हारियाबो गोख्रों जागोन। दा ओंखायनो जोंनि समाजाव थानाय साफ्रोमबो आइ आफा रायजो राजा, जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो आइ आफा रायजो राजाजों थानानै जों अरायसम खामानि मावलांगोन। जोंनि माखासे हाबाफारिफोर, जोंनि माखासे मावथांखिफोर जोंहा मावफुंनांगौ दङ आरो अरायसम जोङो समाजनि आरो बर' हारिनि सार्थआवनो दुलाराय बर' फरायसा आफादा जों खामानि मावगोन। जेब्लासिम बर' हारिया गेरेमसा हारि जाफुङा, बर' हारिनि जि थांखिफोर बेयो जेब्लासिम मोगथां महर मोना, अब्लासिम जोङो सासे एबसुनि बिबानगिरि हिसाबै जों अरायसम खामानि मावगोन। एबसुनि साफ्रोमबो बिबानगिरिफ्राबो बे मोनसे थांखि